नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय आङो बे भिडिअ'आव आसाम रिक्रुटमेन्ट एबा DHS नि थांखांनाय माखासे बोसोरफोराव फैखांनाय आङो GK कुइसनखौ गलाय गथाय मिक्स खालामनानै बेयाव प्रेक्टिस हिसाबै आङो मोनसे भिडिअ बानायदों। बेयाव 2018, 2019 आरो 20 नि माखासे फैखांनाय कुइसनफोर दङ। बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ बानायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै प्रेक्टिस खालामनो हागोन। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि फारि जागायलांसै। एक नाम्बार कुइसनाव दङ जोंना द आर्यान केम टु इन्डिया फ्रम, माने भारतआव आर्यानफोरा फैदोंमोन। जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार बी, सेन्ट्रेल एसियानिफ्राय भारतआव आर्यानफोरा फैदोंमोन। बिसोरो 1500 ख्रीष्टाब्दआवनो जोंनि भारतआव फैदोंमोन। बे दा नेक्स्ट कुइसनाव दङ हु इज कल्ड द नेपलियन अफ एन्सियन्ट इन्डिया, भारतआव सोरखौ गोदोनि नेपलियन बुङोमोन एबा गोदो गोदायाव भारतआव सोरखौ नेपलियन बुङोमोन। होमबा बेयाव मोनब्रै अपसन दङ। बे मोनब्रै अपसननिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार डी, चन्द्रगुप्त एबा समुद्रगुप्तखौ बुंनाय जायोमोन। दाना नेक्स्ट 10 नाम्बार कुइसनाव फैबाय हु वाज द फाउन्डार अफ मौर्य डाइनास्टि, माने मौर्य फोलेरनि गायसनगिरिया सोरमोन, माने सोरखौ मौर्य फोलेरनि गायसनगिरि होननानै बुङोमोन। होमबा बे अपसननिफ्राय बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय चन्द्रगुप्त मौर्य। बियो 323 ख्रीष्टाब्दआवनो बे फोलेरखौ गायसनदोंमोन होननानै जोङो जारिमिनाव मोनो। दानिया नेक्स्ट 4 नाम्बार कुइसन। 4 नाम्बार कुइसनाव बुंदों हुइच किं अफ द गुप्त डाइनास्टि वाज अल्सो नाउन एज बिक्रमादित्य, माने गुप्त डाइनास्टिनि सोर राजाखौ बिक्रमादित्य होननाबो मिथिनाय जायोमोन। होमबा अपसनाव दङ जोंहा अपसन ए, बी, सी आरो डी। बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी, चन्द्रगुप्त 1 खौ मोनथिनाय जायो। बिसोर कुइसना गासिबो थांखांनाय माखासे आनजादाव फैखांजोबनाय कुइसन। बेफोरखौ आं कालेक्सन खालामनानै प्रेक्टिस हिसाबै लानाय जादों। नोंथांमोना बेसेबां हाखो बेखौ कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय। दाना नेक्स्ट 5 नाम्बार कुइसन। चन्द्रगुप्त II वाज पपुलारलि नाउन एज, चन्द्रगुप्त II खौ मुंदांखा होननानै मिथियोमोन। मानि थाखाय मा नामै मुंदांखा होननानै मोनथियोमोन बेखौ सोंदों। नोंथांमोना बेनिफ्राय बासिदो बेनि कारेक्ट एन्सारा मा जागोन। नोंथांमोना बासिबाय जानांगौ दाहालागै। अब्ला आं खिथानोसै बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी, बिक्रमादित्य होननानै मिथियोमोन। दाना फैदो कुइसन नाम्बार 6आव। कुइसन नाम्बार 6आव बुंदों हु वाज द लास्ट मुगल किं, माने जोबथा मुगल राजाया सोरमोन एबा मुगलनि जोबथा राजाया सोरमोन। बा बिनि अपसनाव दङ नै अपसन नाम्बार ए, अपसन नाम्बार बी, सी आरो डी। बेनिफ्राय नोंथांमोना बासिदो बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन। अब्ला आं खिथानोसै बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार डी, बाहादुर शाह एबा बाहादुर शाहखौ जाफार होननानैबो मोनथियो। बाहादुर शाह जाफार बेयो। दाना 7 नाम्बार कुइसन। किं फरुस वाज डिफेक्टेड बाय आलेक्जेन्डार द ग्रेट इन द बेटल अफ, माने राजा फरुसा आलेक्जेन्डारजों बबे दावहायाव फेजेन जादोंमोन होननानै सोंदों। बेवहाय अपसना दङ अपसन नाम्बार ए, बी, सी, डी। बेनिफ्राय बासिदो नोंथांमोना कारेक्ट एन्सारा मा जागोन। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारखौ आं होनोसै। कारेक्ट एन्सारा जागोन बेनिया अपसन नाम्बार डी, हाइडाप्स। बेयाव माखासे नट्स होनाय जादों, नोंथांमोना बेयाव नायनानै लानो हागोन। बेयाव बुंदों नै द बेटेल अफ द हाइडाप्स वाज फट बिटुइन आलेक्जेन्डार आरो भरुसनि गेजेराव जादोंमोन दावहाया। माब्ला जादोंमोन बे दावहाया? 326 ख्रीष्टाब्दआवनो बे दावहाया जादोंमोन आरोखि। बे अबेयाव जादोंमोन होननानै सोंबा नैबे झेलिम रिभार इन द पान्जाब रिजन, पान्जाब रिजननि बबावहाय बेयाव झेलिम रिभाराव बेयो जादोंमोन। ओमफ्राय बेयाव सोर देरहादोंमोन होनबा ग्रीक फेक्टरि, माने आलेक्जेन्डारा बेयाव देरहादोंमोन। दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय। कुइसन नाम्बार 8। कुइसन नाम्बार 8आव बुंदों हु वाज द अथर अफ द बुक इन्डिका, इन्डिका बिजाबनि लिरगिरिया सोरमोन होननानै सोंदों। होमबा अपसनाव दङ बेयाव अपसन नाम्बार ए, बी, सी आरो डी। दाना बेनिफ्राय नोंथांमोना बासिदो बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन।
दाहालागै नोंथांमोना बासिबाय जानो हागौ आं बेनि एन्सारखौ होनसै बेनि एन्सार जाबाय अप्शन नाम्बार बी मेगास्टेन्स बेयाव मेगास्टेन्सनि सोमोन्दै लिरदों मेगास्टेन्सना माला जोनोम जायामोन 350 ख्रीष्टाब्दआव ओमफ्राय थैदोंमोन बेबायदि दा बेयाव बियो मामोन होनबा ग्रीक हिस्टोरियान माने ग्रीक हिस्टोरियान आरो बियो अथर लिरगिरिबोमोन बियो बे बिजाबखौ लिरदोंमोन नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 आव दङ गारबा डान्स इज अ डान्स फ्रम गारबा डान्स एबा मोसानाया बबेनि बा अपसन दं राजस्थान गुजरात कर्नाटक महाराष्ट्र अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपशन नाम्बार ए राजस्थान दाना कुइसन नाम्बार 10 आव बुंदों दा 11 गाबा इज सिचुएटेड नियर माने 11 गैप बा बबेनि खाथियाव दं एबा 11 गैप बा बबे जायगायाव दङ होननानै सोंदों होमबा अपसनाव दङ मुम्बाइ चेन्नाइ माउन्ट आबु आरो अमरनाथ होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय मुम्बाइ बेयो बबाव दङ बेयो मुम्बाइआव दङ गोदोहाय मुम्बाइ होनोमोन बेयाव माखासे गोबां अन्थाइनि माखासे दानख'नाय मुसुखाफोर बायदि बायदि दङ नोंथांमोना पिक्चाराव नुनो मोन्दों खाथिनि सावगारियाव नायबा नुगोन बेबायदि दानिया कुइसन नाम्बार 11 कुइसन नाम्बार 11 आव बुंदों हु फार्स्ट डिस्कभार्ड द सी रोड फ्रम इउरप टु इन्डिया माने इउरपनिफ्राय इन्डियासिम फैनाय लैथोनि लामाखौ गिबियाव सोर दिहुनजेनामोन एबा सोर संखांजेनामोन होननानै बुंदों अपसनाव दङ नै ए बि सि डि दाना बेनिफ्राय जोंना बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार डि भास्को दा गामायानो बेखौ दिहुनदोंमोन साइडआव बिथांनि माखासे न'ट्स होनाय दङ भास्को दा गामाया बे लैथोनि लामाखौ दिहुनदोंमोन 1498 मायथाइयाव दिहुनदोंमोन बियो 20 तारिख मेनि 20 तारिखआव बियो दिहुनदोंमोन बियो दानिया फैदो नेक्स्ट कुइसन 12 नम्बर कुइसनाव बुंदों इन व्हिच इन्डियान स्टेट इज अलीगढ़ सिटी सिचुएटेड माने भारतनि बबे स्टेटआव एबा बबे रायजोआव अलीगढ़ सिटीखौ नुनो मोनो एबा अलीगढ़ सिटीया दङ होमबा बेनि अपसना फैबाय नै अपसन ए बि सि आरो डि दाना बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सि उत्तर प्रदेश बियो अलीगढ़ इज ए डिस्ट्रिक्ट अफ उत्तर प्रदेशनि बियो मोनसे डिस्ट्रिक्ट आरो बेखौ सिटी होननानैबो बुंबाय बियो अबाव दङनो निउ दिल्लीनिफ्राय बियो साहा 90 माइल एबा 140 किल'मिटार दङ गोजानाव बियो निउ दिल्लीनिफ्राय दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नाम्बार 13 आव बुंदों वेयर इज द फेमास जगन्नाथ टेम्पल सिचुएटेड माने मुंदांखा जगन्नाथ टेम्पलआ बबे जायगायाव दङ होननानै सोंदों अब्ला बेनि अपसनाबो होनाय दंखायो अपसन ए बि सि आरो डि दाना बेनिफ्राय बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपसन नाम्बार सि पुरि बेयाव पुरिनि सोमोन्दै होनाय दङ पुरिया बबाव दङ होनबा ओडिशा स्टेटआव दङ बेयो ओडिशा स्टेटनि पुरि होननाय जायगायाव बे जगन्नाथ टेम्पलआ दङ बेयो मोनसे मा हिन्दु टेम्पल बियो हिन्दु मन्दिर नोंथांमोना गुगोलाव बिनि सोमोन्दै मोजाङै फरायनानै लाबानो जाबाय दानिया फैदो नेक्स्ट कुइसन 14 नम्बर कुइसनाव बुंदों वेयर इज द पेरियार नेशनेल पार्क लकेट माने पेरियार नेशनेल पार्कआ बबे जायगायाव दङ बा अपसनाव दङ केरेला कर्नाटक तामिलनाडु तेलेंगाना अब्ला बिनि कारेक्ट एन्साराबो जागोन अपसन नाम्बार ए केरेला बेयो बबाव दङ केरेलायाव दङ बिनि गासै एरिया बेसेबां बा 140 स्क्वायर माइल नै माने 350 स्क्वायर किल'मिटार बियो केरेलायाव दङ बियो दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै कुइसन नाम्बार 15 कुइसन नाम्बार 15 आव दङ दासिगाम नेशनेल पार्क इज सिचुएटेड इन माने दासिगाम नेशनेल पार्कआ बबेयाव दङ बा बेनि अपसनाबो दङ जम्मु एन्ड काश्मीर कर्नाटक उत्तराखन्ड तामिलनाडु अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन ए जम्मु एन्ड काश्मीर बियो बे जायगायाव दङ श्रीनगरनिफ्राय बियो 22 किल'मिटार गोजानाव बेयो दङ टटेल बे नेशनेल पार्कनि एबा बेनि एरियाया 141 स्क्वायर किल'मिटार बे नोंथांमोना नायनानै ला साइडआव
दाना फैदो next 16 number question 16 number questionआव बुंदों the headquarters of Central Railway is situated in माने Central Railway नि हेडक्वार्टारा बबेयाव दं बेखौलाय बयबो जों मिथिखागौ अब्ला बिनि अपसना नायदो मुम्बाइ जबलपुर बिलासपुर एन्ड खड़गपुर होमबा कारेक्ट अपसना जागोन अपसन नम्बर ए मुम्बाइ दानिया फैदो जोङो 17 number question 17 number questionआव बुंदों when was Pakistan created as a separate dominion माने पाकिस्तान आ माब्ला आलादा हादोर जायामोन बेखौथ' बयबो मिथिखागौ होमबा अपसना नायनानै नायदो 3 जुन 1947 14 आगस्ट 1947 15 आगस्ट 1947 16 आगस्ट 1947 जों बेखौ बयबो मिथिखागौ जोंनि भारतआ उदांस्रि जानायनि हरसे सिगाङावनो पाकिस्ताननिया जादोंमोन अब्ला अपसन नम्बर बी आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन दाना फैदो नेक्स्ट 18 number question what is the national sports of Bangladesh बांग्लादेशनि मा नेशनल गेम्सआ मा होननानै सोंदों होमबा काबाडि जिमनास्टिक आइस हकी बेसबल होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नम्बर ए काबाडि दानिया फैदो 19 question नम्बर 19 आव बुंदों who is known as missile man of India बेखौ बयबो मिथिगौ जानांगौ भारतआव सोरखौ मिसाइल मेन होननानै मिथिनाय जायो अपसनाव दङ नै अपसन ए अपसन बी अपसन सी आरो अपसन डी अब्ला बिनि गाहाय कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नम्बर सी एपीजे अब्दुल कलाम एपीजे अब्दुल कलामखौ मिसाइल मैन अफ इंडिया होननानै मिथिनाय जायो दानिया फैदो जोबथा कुइसनाव बुंदों व्हाट इज द कारेन्सि अफ थाइलेण्ड थाइलेण्डनि कारेन्सिनि मुङा मा एबा थाइलेण्डनि कारेन्सिया मा अपसनाव दं कायात दं वन बाथ होमबा थाइलेण्डनि कारेन्सिया जाहैबाय कारेक्ट एन्सारा अपसन नम्बर डी बाथ बाथआ जाहैबाय मा वन थाइ बाथआव जोंनि भारतनि जागोन 2.26 इंडियन रुपीस जागोन 2.26 इंडियन रुपीसजोंसो थाइलेण्डआव वन थाइ जागोन आरोखि बे होमबा बेखिनियावनो आङो DHS नि प्रिभियास इयार क्वेश्चन 20 टा GK बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिखांबाय एबा डिसकास खालामखांबाय नेक्स्टआव आरो पार्ट बेनि नेक्स्ट पार्ट फैबावगोन नेक्स्ट पार्टआव माखासे GK दंबावो बेखौ आङो कभार खालामजोबगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नों बेसेबां हायो बेखौ एबा हादों बेखौ कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों थेंक इउ थेंक्स फर वाचिं